नों बेथि जाब्लासो दा मोजां मोनगोन आंनि आखाइनि जानानै नों जोबथा बिथायहैखासिगोन बे बुहुमनिफ्राय मिथिदोंना थुनथुलि बिहामजो नै बिहामजो आं हले जाबाबो जायाबाबो गोदोनिफ्राय बिदि जाब संनानै जाग्राहाय बेखायनो नों फसायाबो जानो हागौ मसलाफोरखौ आंनि संनायनि स्वाद टेस्टफोरा माबोरै बोरैबा उल्था फाल्था जानो हागौ नङा होमबा आंहा बाथोनफोरजोंनो जाग्रा मानसि आबायाबो बिदिनो देरबोनाय आलु बाथोन माबा हालदै बाथोन माबा माबि बाथोनफोरजोंनो जोंनाथ' सोलिजोबो नाथाय बिहामजो नोंहासो अब्लाबो एडजास्ट जालांगोन दे जोंनियावबो ने जायो आंनि माने एडजास्ट जानो दे आंबो बाथोन होनबाथाय जि गोथाव मोनो उदैयानो ओंखाम उखैब्रेसै आंनाव सेम बाट डिफरेन्ट होननायसो जाबाय माथो बे आयो नङा होमबा आयु नङाबा माथो बिहामजो जाथारदे बिहामजो संख्रिखौ नायनांगौमोनहाय माबोरै जाखो दायो जमा ज' जानोसै जायैयाबो जाफेराखैना जोङो बेफोरबायदि संख्रिखौ बेदरखौ आयै जागोन मानो जाया जानो आङो ओइ लेग पिस नामा बेखौनो लाबोखाथारबाय आं नोंनो दायो जाबा बिहामजो दाउखौ माने बुथारखाबाय आं मानो बुथारलायनांगौ जाखो दे आयै देरगौमोन ना आराम फाननो हागौमोन दा उनफोराव नाङा दाउखि जाजोबहाय नाङाहाय बिहामजो मेल्लाखा जेबो नङा आंनि बिहामजो जानायालाय मा औ आंबोथ' बिदिनो जायाबाबो जागौमोन आलुफोरजोंनो खहाबगौमोन आंबो दे होमबालाय माथो नायबाय थाखो बिहामजो जादो दे जानायदो औ सरि दे दसेनो मोजां दसेनो गाज्रि मालाबा आंजोंथ' बेफोरबायदि मोजांखौनो रायलायामोन नाथाय दायो जा मोजां जादो दे आंजों बांद्राय मोजांबाबो हरखाबै मोजां जानायखौ सन्देहसो मोनलायलाङोहां थेवबो मा आं बिनि खोथायाव फोथायनांगौ सिखारखौ बेफोरबायदिसो खालामनांगौ दा गोदै आखाइखौ थेरि खालामनांगौहाय नङाबा जालाना ओरै हानहरबाबो जायाबा खेंख्रा बाहायनांगौ दा खायदा बोरायफोरखो जा पाप्पिसुनि नोङो आंनि फिसालानि लाइफखौ बरबाद खालामग्रा जानानै सोरगोआव थां ना फातालाव थां बे नोंनि खोथासै नाथाय नोंखौथ' आं थिनहरखाथारगोन फातालावनो थांथारदो नोङो नों फातालाव थाङोब्ला अमा बेदर मासे बुथारनानै न'आव हारसिं अहा आं गोजासि जागोन आङो जासि जानानै जालाय दोनलाय फोराननानैबो नारजिजों जाबाय थागोन आं अखाफोर मेहेर फै जिराय फै मा जिरायनोल' ओंखामथ' जानानै थांखागोन ना नोंसिनाव फैबाथाय ओंखाम जानानै थांसो लुगैयोलै आंहा दे आंहाबो माथो प्रब्लेम जानो दे नों फैनानै ओंखाम जानानै ओंखाम बोथिसे जायोब्ला मोजांसो मोनगोन बाजैयाबो मोजां मोनगोन दे ओइ बायोला आं नोंसिनाव हाबलांनो फैबाबो आं बिदिनो नोंजोंल'सो दसे रायलायलाङो नों दा फैनायखायनो बायो आङो आया आदायालाय नोंखौ जागोन ना अरगोन जे नों बानो बिखो मालाय थागोन आरो इयो बिखौलाय रागा जोंथाबबाय थाना मा मोननो जोंबा ओरैनो सहायो बिखो नंनायाथ' नंगौ मानसिखौ रागा जोंथाबबाय थाना मा मोननो थेवबो खायसे खोथाफोरा बावनोनो हाया जे बेखायनो गोसोखांलांबाय थायो बोरैबा मोनो नुबानो मानसिखो नोंनि खोथायाबो राइट दे मेहेर न' माबा खोथाखौ मावनोनो हाथारा दे हाजार गोबाव फुरानि खोथायानो जाया मानो गोसोआव नांथाबथारो ने बेनोथ'लै आंबो दिनै बिराद लामायाव आं फैबाय दसे बेरायनो होननानै दानाबा मा बुंबावनो आंहाबो बिदिनो गोसो सिङाव माबा मोनसे दुखु दंलै सोरखौबा नायनो बानाय मानसिखौसो नुफ्लांना फैबायना मानसिखौबो नायनो बालायो नामा नों बिदिबा बोरै जानो दे गावजों गाव सुथुरसो जालायगोन सुथुरथ' नङामोन आंगोआनो होनजायोमोन सोरबा आंगोआबो बांसिन सुथुर बायदियानो जायोलै मा होनबावनो सोरनि गोसोआव मा दं रावखौबो बुजि मोनाना आंगोसो बांसिन सुथुर जायो दाना फैदोहाय जिरायना रायलायनोसै गावहा जोंनाव फैब्लाबो इदि गसंनानैसो रायलायनांगौ जायो जिरायानोबो बायोबा आदाया गैथ'वाथ' बाजैयाबो माबासो गुन्दैसो लायदोंमोन लायथोंलै गुन्दै लायो ना नोंदाया बाहेरायाव थांथों आं रावखौबो नाङा आं दसे ओरैनो गोसोआ एसे रेजें मोननायनिसो नोंजों रायज्लायफैलायबायब्रा आंहाबो लोगोफोरानो गोमाजोबथारबायलै आं फैफिननायनिफ्रायनो सोरबा हाबा जाबाय सोरबा लाइफआव बिजि बोरैथो मोननो आजिखालिनि दिनाव न' बयखौबो बिदिबा जोंनि लोगोनिखौनो सासे मोजां सायख'नानै लादो नोङो जालायबाय दा आं नाङालै जाम्बि रावखौबो नाङा आंनो लानो गोसोबा गोदोनो लासिगौ आङो लोगोरि आरो आं बेबो मेहेरा आया मोजां होनबा नोंहाबो जिउआव बेनोसो सोरबा रायलायबाय थानो खाथियावनो लोगो मोनगोन गोसोखौबो रेजें मोनबाय थागोन नोङो हारसिंथ' जानाय नङाना लोगो बानायनो नंबावासो नाङालै आंनो रावखौबो जाम्बिलाय ओमफ्राय नोंहालाय नोंबो हाबा जादोरा होमबानो नोंहाबो टेनसन गैलाना आया
माथो जाग्रोगोन? गाजा गाजा बुंनो हागौ दे नोंबो। दे नों जिरायाबाबो होमबालाय थ'दो थाइजौ खाजि जालांदो सान्दुंबो गोसा। बाब थाइजौ खाजि थैगोनलै नोंजों आं हौवा मोनथियालाय बोरै थाइजौ खाजि जानो रा हिनजावफ्रासो मालाय खोब मोजां मोनसोयो आयौ बुंनायफोराबो। औरा माथो आं जायालै नोंसोरनो जा ओमफ्राय गोखैखौथ' बारा बायोसो आङो नाय थाइजौ खाजि जानायाबो मा हिनजाव मा हौवा नांलायगौ दे जाबानो जानायानो। नाङालै जाम्बिलाय मालाबा जागोन आं मोनबासो जागोनलै मोनबा गोदै जायोना गोदै जोंनि थाइजौआ ओरैमाबो बारा गोखै गैयाथ' गोदैहांखा गोथाव मोनगौमोन आरो नङाबा गोखै जानो बायोबा सिनि लगायना होगौमोन आं। नांथ'ला दे दे होमबाना आंबो थांनोसै खोमालै आयौ जिरायथारजागौमोन गावहा जिरायलांबानो जाथारोमोन बिदिबा बायो दे आङो फैयो थाङोल' मालाबा नोंसिनाव आलासि जाहैनानै आं हले ओंखाम जानासो फैगोनलै आंबो। जागोन बेखौ सिन्था खालामनाङा दे नोङो जोंनाव थांबाथ' मा जायो नायै बेदरै जाहोहरबावगोनसो आङो मानसि बुरजा दे हले जोंनावबा ओमफ्राय लाजिनाङाल' आरोना जानायफोराव दा बेवाय गोदानसो लाबोबावबाय जोंहा फंबायाबो बा पार्टि दे अब्लालाय नोंसिनानो मोजांहाय मालाय मानसि बुरजाबो आरो मालाय मिलिनानै थाजोबखायो खोमा न' दावराव दावसि गैया मालाय। ओमफ्राय मेहेर बेवाय गोदाननि ओंखाम खुरनाय माबा ओंखाम संनाय मोनजाबाय थासिगोनहाय मालाय नोंहा गोथाव गोथावनो फुंलायलायनायनो। बिदि नंद्रायालै मोनजानायलाय मोनजायो ओमफ्राय गाव गावबागाव जानाय ना मालाय आलदा जुदानो जेबो नङा इदि मिलायनानैलाय थायो थानाया एसे संनाय जानायफ्राल' आलदा आलदा आरोना। अब्लाबो मोजांहाय मालाय नोंसिनानो। दे होमबालाय थाथ'लायदो ना। दे होमबा नोंबो ओंखामबो जालांला साहाबो लोंलांलाबा दा बाजै फैबाय खिन्थानोसै आङो गावहा हाबलांबा मोजां मोनगौमोन बाजैयाबो जिसो सुइनोसै आं एसे खामानि मावहैनोसै होमबा दे। औ दे जागोन बावखाफोर थाथ' बेरायसो फैदोंलै आंबो ओरैनो आं जेबो स्कुटि बाइक लानानै फैयाखैलै साइकेलबो लाबोबावाखैसो आयु सान्दुं गोसायाव नुदोंना होमबा टट'जों थांदो सान्दुं गोसायाव थाबायलांनाङाहाय बेलासिफ्रावसो बेरायनो मोजां दे होमबालाय लोगोफोरजों जायखिया सोरजोंबा सासे एसे स्पेसियेल वानजों रायलाय मोनबा मोजां मोनलायोरा गोसोखौ रेजेंनो गोसोफोराव माबाफोर दाहा दुखुफोर थाब्लाबो आरोना जायालै सयथिबो मादि होनबावनो बोथोरफ्राबो जा गरम आंबो माबायदि टाइमाव बेरायनो फैफ्रांखो बिनि सायाव आरो आइखौसो लोगो मोनबावदों साला गोसोखांबा बोरैबासो मोनखाङो आङो बायोलां रागा जोङो आङो हाया आङो बांद्रायखौबो हाथारा रागा जोंजोबथारो आङो मानो लोगो मोननांगौ दे आङो सैयाबा सैखाथारालै आंहा आं जायखौ सैयाबाथाय सैया बे आइखौ मानो लोगो मोननांगौ आङो हो रागा जोंजोबखानानै दङ आङो गोदो जि खालामबाय साला बहा थांबाय नुयैयानो मोजांमोन मानो नुनांगौ दे माखौबा आंनि सिगाङाव गाबफ्लालायबावदोंसो नंखायसो बेनि मोदैया आंनि सिगाङाव गाबनायाबो नंखायजोब बियो ओरैनोथ' बहाबा खुसि आराम दंगासिनो खामोन बे बहा दुखु जानो मेहेरनि थाखायलाय हो आयै बहा दुखु जानो नोङो नंखायजोब नोंनि अननायफ्रा गोदोनो मिथिखादों आंखौ नागारनानै थांनायावनो थांथोंलै थैना मायो आंनि थाखायथ' गोदोनो थैनानै थांखाबाय बिमा थिमा मोनथिला आं सिनायबावलानो आङो बेखायनो आं गोसो गैयालै रायलायनो जि जायो जाथोंसै बिनि लाइफआव आंनि लाइफआवबो जि जायो जाथोंसै आंहा गनायनानै लाखाबाय आंनि लाइफखौ जेरै दं बेबायदिनो एक्सेप्ट खालामनानै जम राजायाथ' नोंखौ लांनो फैगासिनोहाय बिहामजो आं हले जोबोद खुसि दिनैबा आंनि साननायफोरा जाफुंमारसिगोन खोमा दे जादोल' नों बेदरखौ आयै गोथावानो जागोन दे बेदरा दायो जमा जानोसै होनबा न' नों संनाय माने गोथावानो जागोन गोथाव जाबाबो जायाबाबो आरो बिमा संनाय ना जेबो नङा दे ओहो माबा बिहामजो जानायथार जानायब्लासो मिथिगोन नोंखुनजिनि संनायाबो माबायदि गोथाव जानाय जायैयाबो आंहाबो खोथा दंहाय दा आंनि बिहामजोआनो जुदि आं गिबि जाजेननायखौनो गोथाव मोनाबा गोथाव जायाबा आंहाबोथ' एसे मान सनमान खोथा दङना जेबो नङाहाय आयै बेफोरलाय मारो मा जानाय लोंनायफ्रालाय जेरैबाबो जायो रुनायबाबो जायो थावाबाबो जायो आंनि थाखायथ' सब गासिबो मोजां दे जानायदो बिहामजो बैसागु बोथोरावबो सानजों रंजानो मोनासै गोदो इदिनो एसे दावराव दावसियावबो जाबाय आरोहाय नङाबालाय मिनि खुसि रंजा बाजा मोसानो हागौमोन बिहामजो बिखुनजो रंजानो हागौमोन बैसागु बोथोरावबो थांगलायबायसोहाय जेबो नंला आयै बैसागु बोथोरालाय मा फैयो थाङो नेक्स्ट बोसोराव फैलायगोन बेबोथ' आरोहाय अब्लाबो गोबाव दंबावो ना बेखौबा आरो नों नुहैगोन ना नुहैला बिहामजो बहा नुहैबावनो डेटसो जासिगोन नोङो डेट हा मा होनदों आयै नङा माबा बिहामजो मानसिनि जिबनाय थास' बिलाइनि दै बायदि ना मा होनो आंबा नुहैबावगोन ना नुहैबावा बै फैगोन बैसागुआवबा रंजानो बाजानायालाय बेफोरबायदिनो जायो आरोहाय जिबनावबा मा जायो मा बेरो बेफोरनो खोथासै दानो बेफोरबायदि मानो खोथा बुंखो दे आयै हामाहाय बिदि हामा खोथा बुंनो जेबो नङा मानो नुया जानांगौ दे जेबो बेमार आजार जाया माया
इसोरनि अननायाव दाजाथोंबो दे जेबो बेमार आजारानो होन जि माबा घटनायानो होन जेखियानो होन नोंसो जागोन दे आंलाय मानो थैबोबायनोसै जि जागोन नोंसो जागोन मिथिबाय पापिस्ट' हिनजाव अब्लाबो आरो बिहामजो मानसिनि जिबन होनखाबायना दानो मा जाब्रबो मा जाया सोर मिथिनो इसोरासो मिथिसिगौ जाया दे आइ जाया र' जानाय नायनि होनबालाय आङो आयो बिहामजोना लोगोफोरखौबो लिंहरसां बिहामजो नायनो होनबाय थानाया जमानो सानसे दे जा बिहामजो जा गोथाव जादोंना जायाखै नोंखुनजो संनाया देनाय जानाय नाय आइ र' आयु गोथाव मोदोमथारदों माथो आरो बेदर जिनिसालाय मा गोथाव जाया जाबाय बायनांगौ दे जाखागोन मानो जाया जानो बाराखौबा जानायनोसैसो नामासै आंलाय जानायफोरखौथ' आं बासा-बासि खालामनायाव गैया थेवबो बिनि खोथायाव एसे बासा-बासि जादोर' आङो मोजांबो गाज्रिबो हमनो हास्रायाखैना जानो जाया सन्देहसो जाना दोङो गोसोफ्रावलाय बिदि गाज्रि सानामोन थेवब्लाबो बिनि हुदाफोरखौनो बारा थिग मोना नालाय जानला मानला सानफ्रांलाय लांबाय आंबो हाब लक्ष्मण नों आरो थांफिनसैबो आरो औलै आं एसे फैनायावबो दा लेट जानो हागौ खोमा दे नोङो थाथ'बाय थाबानो जाबाय होमबाना दाथ' आइयाबो थिग जाबायबा मोजांबो रायलायसै नङा होमबा जमा दायो ओंखाम जानोसै रा ने आरो उखैग्रोबा जाबानो जाबाय नङाबा जाग्रोफ्रा मोनायाव जमा जाखागोन ना जेबो नङा आंखौ नेबाय थानांगौ दरखार गैया गावहा माबा है आं बायोहाय नोंखौ मानो बिब्दि थांनांगौ दे थांब्रबलाबायनो नागिर दोनथ'ब्रा नों खामानिया दिनैसो मोजां जादों नालाय खेबसेनो सान मोना मा मोनायावल' सानावबो जमा जानो सानदोंमोन आं आइया बेदर जानो थिनगासिनो आंखौ गाव संनायखाय आइया मालाय बिहामजो गोदान संबायरा जानो लुगैबाय गोथाव सङोथ' आइयाबो बारा गाज्रिदाय नङाना नों माने नोंनि बायदिद्रायथ' जाया थेवबो गोथाव जायो आरोना जानाय नाय दे जागोन आरो आं जाबाथाय जाबाय बुरजासो जागोनहाय आरो जायाबाथाय जाया दसेबो जाया आङो मिथिबाय आरो बारा जानला मोनला बुंदेरबाथाय रागासो जोंखारगारोहाय आङो रागाफोरखौ ज्राब दोनथ'दोलै थुनथुलि बाथोदो दे जायखिजाया होमबा ना दाथ' आंहाबो एसे खामानि दङ खामानियाव थांना फैग्रोनोसै होमबा ने दायो मोनायाव आं दायो मेथाइबो लाबोफाबावगोनलै गोथावनो दिनैथ' आरो मिलिजोब्बाय नालाय बयबो दे जागोन होमबालाय मम' आरो चावमिनखौ दाबावखा गैया जोंनि सैमानि फिलौ बायदि चावमिनखौनो जानोसै नों थोद आजां गाजांनो उइनाय बायनाय बिब्दि बुंथारबाय आरो नोङो मालाय जानो गोथाव मोनग्राखौनो मा मोनोहां बिदि बुंबाथाय एफा मोजां बिहरबाय माबा फिलौनो गोदाव सोराव दालायथ' नङा फिलौ बायदि दाख्लै सैमानि ओंखारनाया ओरैनोसो बुंदों आं नोंखौ बेफोर बुस्थुआ मोजां नंखायालै थुनथुलि ओंखायनो दाजाथों होननानैसो बुंखादों आङो मिथिबाय बारा बेफोरबायदि फास्टफुड जानाङालै गोथाव बुस्थुबो नङा बियो आरो जाजाथावबो नङा नांगौबा फिथा बानायनानै जा न'आवनो मिथिबाय बेफोरनो गोथाव बिनिफ्राय गोथावसिन जेबो गैया अन देदो फिथा माबादो जादो मिथिबाय दे जागोन आरो आङो गोथाव मोनलै थेवब्लाबो आङो बेखौ बावथारनानै जाथारगोनहां आयै सना रागा जोंबा मासे किउटि नुखायोलै नोंखौ दे थांथ'लायनोसै आङो ओमफ्राय सान्दुंबो जि गोसा जाबायलै दाना थोद आं दायो थाइजौ गोमोनसो लाबोनोसैलै जानो लुगैदोलै नों बरिं मोनना दे आखि दे आं दङना नोंजोंनो अबेबा थांबाबो आंनि गोसो गोरबोआ नोंजों दंखायो जेखि जाया मानो मोनसे फनल' खालाम होमबानो आं खारना फैबायबो बुजिबाय माखौबा इस आयो ओमफ्राय नोङो जादु दङ दा नों बोजोंबा थांबा गोबाव नाङिखाय दानो गोमोरना फैनो हागोन बायदि आं माबा मोनसे जायोबा नों फैनो हागोन आरो मानो हाया जानांगौ दे आरो नोंलाय मा जालाबायनोरा न'आव थानायालाय आंनिखि आंखौल' नेबाय थानाङो मिथिबायना थुनदुलि सना जागोन दे आरो थांनोबालाय बेदरा नों बाहागोआ गैला गायबसो जासिगोन बारा गोबा ओइ आंनि बाहागोआ गायब जानो मोना माथो होनबावनो दे आरो संसारनि जिबनाव आंबो फैबाय थुनथुलि दायो नायनोसै मोजां गाज्रि जेरैबो जाजोबखासिगोन आंनि लाइफआवलाय दा आङो गोदोनि जाथायफोरखौ बावनानै लक्ष्मणजोंनो मोजां जिउ खुंनो नाजासिगोन आरो दे जिउआव दसे थाना ओंखाम जानांसिगोनहाय ओंखामबो उखैसोबाय ओंखाम उखैनायाव हले जेबो आंना दोनथ'ला गैयाहाय ओंखाम उखैबाय नालाय उखैबाय माखौथो नेबाय थानो दे लक्ष्मणाबो लेटसो जागोनबा दायो आरो उखैबावबा लक्ष्मणजों खेबसे जाफाबावगोन आं जाहैनोसै आं ओंखाम जानांगौहाय उखैबानो बिहामजो फैदो फै सानैजों आराम जमा जिरायनानै जानोसै नानियाबो लोगोजोंसो माबा जेरक्स ना माबा खालामनो थांबायहाय हाथायावसो दा फैना जाफैथोसै इयो सानैजों जानोसै ने बिहामजो बिखुनजो आरामनो गोथावनो दे आयै होमबालाय जानोसैहाय उखैबायबो आंबो लक्ष्मणाबो लेटसो जाखागोननो दहाय नालाय बेदरा मोजाङानो जादों दे आयै गाज्रिद्राय नङा जासामसै दे